खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 16 नभेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ बर' थुनलाइ सान महरै फालिनाय जायो बर' हारिनि राव थुनलाइ आरो दोरोंखौ थुलुंगा होनानै 1952 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि बासुगावआव बर' साहित्य सभाखौ गिबि खेब दानाय जादोंमोन बै समनिफ्रायनो बर' साहित्य सभाखौ 16 नभेम्बराव बोसोरफ्रोमबो बर' थुनलाइ सान महरै फालिनाय जायो बे साननि गुबै थांखिया बर' बिमानि रावखौ गेवलांसार होनाय बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल प्रेस डे इन्टारनेशनेल डे फर टलारेन्स आरो नेशनेल फास्ट फुड डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों